खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोंनि हारिनि सासे पलिटिकल लिडार जाय लिडारानोखि बिमानि गोरबोआव थानाय समाव रावबो सुबुङा आं सीएम जागोन आं बायदि बायदि जागोन बेफोरबायदि थांखिखौ रावबो सुबुङा बिमानि गोरबोआव थानाय समाव थांखि लानानै फैखानो हाया बेफोरबायदि बाथ्राखौ जोंनि हारिनि सासे पलिटिकल लिडारा बुंदों रायजो राजा नोंथांमोन लोगोसे बे पलिटिकल लिडारा सोर नोंथांमोना बेनि बुंनाय भिडिअखौ कमप्लिट नायजोबखांनायनि उनावहाय आंनिसिम बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट हरनो दाबाव रायजो राजा नोंथांमोन लोगोसे रिसेन्टलि जोंहा मोनसे कल रेकर्ड भाइरेल जादों जे बे कल रेकर्डआ भाइरेलनिफ्राय भाइरेल जाबोगासिनो दङ लोगोसे बे कल रेकर्डआ जोंनि दासान्दिनि BTC ओनसोलनि पलिटिकल थासारिखौ लानानै रिलेटेड जानाय जेरावनोखि जे जोंनि BTC ओनसोलाव मेजरलि ओनसोलारि हानजा होनना बुङोब्ला BPF आरो UPPL बे BPF आरो UPPL मोननै पलिटिकल ओनसोलारि हानजाखौ जोंनि गासै रायजो राजानि सुबुंफोरनि गेजेराव जे खौसे जानानै बे BPF आरो UPPL पार्टिया फैबाय थानाय 2025 आव BTC इलेक्शनाव ज' सिट रानलायनानै BTC बिसायख'थियाव गेलेनो थाखाय खावलायनाय माखासे बाथ्राफोरखौ जों गासै हारिनि सुबुंफोरा मिडिया पर्टेलनि गेजेरजों खोनानो मोनबोगासिनो दं अखानायदों खोनादों लोगोसे बे BPF आरो UPPL मोननै पार्टिखौ खौसे जानो बिथोन थिननाय माखासे लिडारफोरनिफ्राय बुंनाय बाथ्राफोरखौ जों अलरेडि थांनाय समफोराव जों खोनाखांबाय जों गासै रायजो राजाफोरा BPF आरो UPPL खौसे जानानै जोंनि BTC ओनसोलखौ सालायनायाव जोंहा जेबो बाजानाय गैया जों गासै रायजो राजाफ्रा वेलकाम खालामगोन नाथाय बे BPF आरो UPPL खौसे जानायनि आन्दोआवबो गमामायैनो जुदि थारैनो BPF आरो UPPL खौसे जानानै सरकार सालायोब्लाबो जे BPF आरो UPPL आव थानाय जाखिनि लिडार्सफोर दं बै समावबो जुदि बिथांमोना जों गासै रायजो राजानि गांनाय उखैनाय बा जोंनि रायजो राजानि दुखु आफोदनि समाव बा जोंनि रायजो राजानि प्रब्लेमनि समाव बिथांमोना जों रायजो राजानि प्रब्लेमखौ खोनासंगोना सङा बिथांमोना जों रायजो राजानि नांगौनि समाव जोंजों गसंथाफैनानै जोंजों बाथ्रा बुंफाफैगोना फैया बै फैबाय थानाय समाव बे बाथ्राखौ जोङो साननो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन जुदि BPF आरो UPPL खौसे जानानै जुदि फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थियाव सिट रानलायनानै इलेक्शन गेलेयोब्ला बा BPF आरो UPPL खौसे जानानै BTC खौ जुदि सालायोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा नाथाय BPF आरो UPPL नि जाखिनि लिडार्सफोर दं दा समाव बैफोर लिडार्सफोरा जुदि गावसोरनि गेजेराव माबा मोनसे गावबा गावनि मुलाम्फाखौ लाबोनो थाखाय बा गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानो थाखायसो जुदि बिथांमोना सावरायनानै जुदि BTC खौ ज' जाना जुदि सरकार सालायोब्ला बेवहायबो जों रायजो राजाफ्रा नोजोर होनो गोनां बाथ्रा दं रायजो राजा नोंथांमोन बेखायनो दा समाव सोरबा सोरनिबा लिडारनि बाथ्रायाव गावखौ गाव दावा गोजोमहो गावबा गावनि बेसेनखौ ओरैनो ओइलाम दा खालाम बे फंसे बाथ्राखौ आं बारंबार बुंगासिनो दं जे रायजो राजा नोंथांमोन बे बारनि जाबायदि क्रिटिकेल थासारि पलिटिकेल बिथिंखौ लानानै जाहाथे जोङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि माखासे लिडार्सफोरनि गोरोन्थिनि थाखाय जों रायजो राजाफ्रा दा भुगिनाङा बिनि थाखायनो जों बे बाराव ओरैबायदि स्ट्रंसिन सांग्रां जानांगोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन बेखायनो सिरिथा थासारिखौ नाय खौसे जायोब्ला मोजांनि बाथ्रा खौसे जानायनि आन्दोआव जुदि माबा मोनसे थाखुमानानै जुदि दंब्ला जों बेखौसो जोङो सं दाननांगोन दिनैनि बे समाव बेखायनो जोङो थि समाव थि लिडारखौ जोङो सापर्ट होनानै बे BTC बिसायख'थियाव बा फैबाय थानाय 2025 नि जा BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो सासे पारफेक्ट पलिटिकल लिडारखौसो जों सापर्ट होनानै सरकार दानायाव जों मदद खालामनांगोन रायजो राजा नोंथांमोन बे बारावसो जोंनि थानाय दा समनि जेसेबां पलिटिकल लिडार्सफोर दंना बिसोरो बे बारावसो हमदांनो हासिगोन जे जोंनि मोनसे भटआ बिथांमोननि थाखाय बेसेबां बेसेन गोनां भट जेरावनोखि जोंनि मोनफा मोनफा भटआ बिथांमोनखौ बै पावार गोनां सियाराव फज'हरनो हायो बेखायनो बे बाराव गासैबो रायजो राजाफ्रा रेडि जानानै दं रेडिया माबोरै रेडि जादों जे जोंनि एसेबां बेसेन गोसा भटखौ जोङो बे मिनिंलेस सोरबा सासे पलिटिकल लिडारनो जों थुनानै बेखौ जुदि देरहाहोहरस्लाय सोरबा सासे मोजां लिडारखौ जोङो बे समाव जोङो सायख'नांगोन बे बिथिंनि बेलायाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा बा जोंनि गासै हारियानो बे बाराव सांग्रां जानानै दं जेरावनोखि मोनसे भटनि बेसेना बेसेबां बेखौ दिनैनि समाव गासै रायजो राजाफोरा मिन्थिनानै मोनदांनो हाबाय लोगोसे बिनिफ्राय साबसिन मोनदांदों दिनैनि समाव जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखि पलिटिकल लिडारफोर दं बैफोर पलिटिकल लिडारफोरा मोनसे भटनि बेसेना बेसेबां बेनि मोनदांथिखौ बै पलिटिकल लिडारफोरा अलरेडि मोनदांखानानै दं बुजिबाय रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि निजर निजर एजेंडा আছে
সকলোৰে এজেণ্ডাই কাম কৰিব UPPL এজেণ্ডা কি আছিলে 2015 চনত UPPLক ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই যেতিয়া জন্ম দিছিলে তেতিয়া BTR অঞ্চলত মানুহবিলাকে থাকিবলৈ পৰা পৰিৱেশ নাই বুলি বহুতে এৰি গৈছিলে তেতিয়া হত্যা হিংসা বিভিন্ন পৰিৱেশ BTR অঞ্চলটোত মানে জুৰুলা কৰি পেলাইছিলে আৰু মানুহৰ মুখৰ হাঁহি নাইকিয়া হৈছিলে তেতিয়া ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই এটা ৰাজনৈতিক সংগ্ৰাম আৰম্ভ কৰিলে তাত আমিও যোগদান কৰিলোঁ আৰু 2020ত শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত আজি UPPL চৰকাৰ আহিছে UPPL BJPৰ চৰকাৰ আৰু ইয়াত মানুহৰ মুখলৈ হাঁহি ঘূৰি আহিছে এতিয়া বহুতে বহুত কথা ক'ব কিন্তু আজিৰ পৰা 5 10 15 20 বছৰত ঘূৰি যাওক তাৰ পিছত বহুত কথাটো কওক গতিকে আজি কোনে চিফ হ'ব কোনে CM হ'ব কোনে EM হ'ব সেইটো ডাঙৰ কথা নহয় কোনে BTRৰ 35 লাখ জনসাধাৰণক মৰম কৰিব কোনে বিশ্বাসত ল'ব কোনে সন্মান কৰিব ইয়াৰ সমন্বয় আৰু শান্তিৰ কাৰণে কোনে কাম কৰিব সেইটোহে প্ৰশ্ন কৰক আৰু মোৰ কথা বেলেগ একো নাই মই চিফ হোৱাটো ডাঙৰ কথা নহয় চিফ হোৱাটো মই মানে মাৰ পৰা পেটৰ পৰা জন্ম পোৱাৰ পৰাই মই ভাবি অহা নাই যে মই চিফ হ'ম সমাজৰ কাম কৰিলোঁ 32 বছৰ তাৰ পিছত এতিয়া এটা সমাজে দায়িত্ব দিছে সেইটো দায়িত্ব মই লৈছোঁ আৰু মোৰ তেজত বা মোৰ তেনেকুৱা চিন্তাবিলাক আহিব দিয়া নাই যে চিফ হ'বই লাগিব এইটো দলে সিদ্ধান্ত কৰিব নিজৰ দলে সিদ্ধান্ত কৰিব গতিকে কোনে কি এজেণ্ডা আছে এইটো নিজে ৰাখক ৰাইজে ঠিক কৰিব কিন্তু BTR অঞ্চলত যিহেতু যোৱা 30টা 40টা বছৰত ইমান বেয়া পৰিৱেশ আছিলে এই পৰিৱেশটো ঘূৰাই আনাত প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া ডাইৰেক্টলি ইয়াত মানে বহুতখিনি চেষ্টা কৰি পেলাই আৰু আমাৰ যিটো সংগ্ৰামীসকল আছিলে এই পৰিৱেশটো আজি আহিছে গতিকে মোৰ একদম প্ৰাইম সবচে ডাঙৰ এজেণ্ডাই হৈছে BTR অঞ্চলত অনাগত দিনত পুনৰ অশান্তি গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ বা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যেটো সম্বন্ধই ঘূৰি আহিছে এটো কোনোবা ধ্বংস কৰিব বিচাৰিলে এটো কেতিয়াও দিয়া নহব ইয়াৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম माबाया जाबायथ' माया गोरोबनाया जाबाय अ ए डिक्लेयार होबाय डिक्लेयार होआ दानो माने आं खबर मोनबाय आरो माने ओरैहाय जागोन ओमफ्राय जिखिनि BJP ओमफ्राय माबा माबि ओरै गणशक्ति ओरै जाय देरहादोंमोन बेयाव एकदम माने हेभि माने केन्डिडेट होसिगोन जाहैबाय सावरायनानै खोनाबाय ओमफ्राय दा बिसोर सानैया लास्ट माने गवायाव रायलायगोन आरोखि सोर प्रमोदजों हाग्रामा सारजों प्रमोद सारजों हाग्रामा सारजों बेहाय केमेरा लागोन आङो थांगोन नों थांबा नोंबो फैनो हागोन बे जायगाखौ माने डिक्लेयार होआ ओरैनो थिखांनाल' दोनगोन आरोखि आच्छा ओमफ्राय जेराव माने बिश्वजित कलिता माबा बिश्वजित दैमारि रेवा जेराव गेलेगोन बेहाय माने एकदम फालो नारसिनगोन आरो जाथि बंश इमान दं नोंहा जुदि बिश्वजितनि माबायाव जाथि दंबा बिनि थ्रयैबाबो माने बिसोरखौ जेरैखि जाया बे बिबारखौ माने फेजेनगोन आरो सावरायना बिदि जाबाय ओमफ्राय दा बिनि इलेक्सननि आगोलनो माबा जानो हागौ PCDC-आ जागोन PCDC-आ माने लास्ट टाइमाव खाथियाव जाहैगोन आरोखि ना PCDC इलेक्सनाबो जागोन ना बेबो जागोनब्रा बिलेमाव गनो जाखायो ना जाफेरामोन ना BTC-आव बिदि जानांसिगोन एबार जानांसिगोन जागोन नंगौ माने इलेक्सनानो जागोन न इलेक्सन जागोन बेखौबो बुंबाय माबाया बेखौ बुङाखै आं मिथिदो आरोखि बेखौ सेक्रेट मिथिदोलै मिथिबाय नों माथारगौ बुस्थु एकदम नंमारगौ ओमफ्राय दा जेसेबां निउसफोराव होदोबाबो बिसोर सानैया होआखैना होआखै ना होदो होआखै बे लालु पान्जा ओरै साइड थानायफोरासो ओरैनो आब्रां जाब्रां बखिलाबायदों बिसोर थिनाखैथ' बिदि बुंनो बिसोर गावबा गाव गोसोनि खोथाखौ बुंदो आरो बुंथो जोंहा दा थिग थानांगौ मानसिफोरा महरगिरिफोराबो थिग थानांगौ गासिबो रायजो राजा
सांग्रां जाबाथ' गासिबो जाखागोन सांग्रां खालामनांगौ आरोखि मानसिफोरखौ खोनाबाय आं थांना लोगो हमहैगोन नोंखौ मोजाङै सावरायगोन दे दे जागोन दे भिडिअ खालामदो जों रायलायनायखौ हा जों रायलायनायखौ भिडिअ खालामदो दा नांनाय जानो हागौथ' भिडिअ ना कल रेकर्ड कल रेकर्डबो भिडिअबो खालामदो दे होमबा दोनथ' दा रायलायथ'ला हा रायजोफोरा मिथिगोन मिथिथो अरजाया दे माने जोंनि मथे नोंनि मथेबो आंनि मथेबो गोरोबनांगौथ' नङा होमबा गोरोबनांगौ बेनो आरो बिसोर जुदि फुल बुंदोंबा बे मानसिया आंनो थेवबो माने बिसोर सानैयाथ' बुङाखैना दासिम गोरोबा होननानै नङा होमबा बुङाखै बुङाखै बस सानैयाथ' होनाखै नङाबा दाहालागि खावब्ला होनसिगौमोन ना सोरबा हाय आं गैया इयाव ओरै होननानै बिदिथ' रावबो होनाखै ना होनद' होनाखै थ' दे जों एसे नेनांगोन आरोखि ना अक्ट'बरनि लास्टआव जाहैनो हागौ सावरायनाया इलेक्सना नोंहा सावरायनाया खेबसे एसे सानैजों ओमफ्राय माबानिया प्रेसिडेन्टनि इलेक्सना बेफोरबो जालांजोबसिगोन आरो लारि लारि दे अके बाय